दा मिथिनो गोनां बिसोर जे बै लांग्रा व्यक्तिफोरा गारिजों लांनानैहाय अफिससिम दोनहैदोंमोन दा बिथांमोना सोर एक्चुअली आरो बे जाथाया मानो बिदि जानो मोनखो मानो हरखाबै बेबायदि दाय गैया फोदोर गैया माबोरैहाय बुनो मोनखो माबा मोनसे फिथाइ थायगोन नामा होनानै प्रायरिटिखौ होनानै गुबुनखौसो बांसिन अनसायनायखौ जों বেয়াকে মারছে ওচৰতে আমাৰ ইয়াতে চাৰিআলি আছে তাৰ ওচৰত এটা বিল্ডিং আছে বি 5-6 জন মান আছিল গাড়ীত दाङाबाजि बुलायलायनायनि जितु जाथाय बेखौ लानानै जि मोनसे जोंनि डिमाकुसि दख'रा बर' फरायसा आफादनि खुलुमबाय लोगोफोर बयखौबो हेल' एसबि ब्लग चेनेलाव फिन खनसे बरायनाय थाबाय दख'रा एबसुनि फारसे बेंगलि गथ'सा सासे फरायसा हिसाबै गावखौ परिचय होदों ट्रिनिटी कलेजाव फरायो एचएस सेकेन्ड इयार स' बिथांनि फारसे दख'रा एबसु डिमाकुसिनि बुनायनि जाथाया ससियेल मिडियानि गेजेरजों आरो लोगोसेनो गोबां पर्टेल चेनेलफोरावहाय इभेन DY365 बायदि निउज चेनेलावहाय बे जाथाया हाइलाइट जादों दा सैथो खोथाया मा बे बिजिरनो गोनां आरो बयबो मोनथिनो गोनां जोङो नुबाय थायो गेजेर गेजेर बेफोरबायदि मरेल पुलिसिं जानाय माखासे जाथाय थांनाय समाव जोङो नुदोंमोन क'क्राझारावहाय जोंनि बर' व्यक्ति सासेखौहाय मोसौ फालांगि माने नैबिदि केसनि थाखाय बिथांखौहाय खाख्रबनानै लामा सेरावनो बिथांखौहाय खुन्थिया दोलायनानै दिरुंजों खाख्रबनानै बुनाय जाथाय सोरबा बेंगलि सरकार व्यक्ति सोरबा अरुप दे बिथांनि मानसि होननानै बै समावहाय भाइरेल जादोंमोन बेनिफ्राय बिथाङा मोसौखौ फानहरदोंमोन बै बेफारिजों लामा ससे दोनथ'नो थाखाय थांदोंमोन बेफोरबायदि दा नैबेनि फारसे साननैसो गोबां दावराव दावसि जाबाय बेनिफ्राय बिजिरनाय नांगौ होननानै साननैसो दुंहाव मोनसे थासारि जादोंमोन आरो बिथांखौ जोङो मोनथिनो मोनो एमबाथानि बिदा होननानैबो जोङो मोनथिनो मोनदोंमोन दा बेफोरबायदि दा दिनै नैबे जाथाया बेजों एख' सोमोन्दो गैया आं जास्ट माने मोनसे फ्लाशबेकसो होदोंमोन नोंथांमोननो स' डिमाकुसियाव जादों बे जाथाया तामुलपुर जिल्लानि नांजाबनाय उदालगुरि डिस्ट्रिक्टनि डिमाकुसि मोनसे फिसा टाउनावहाय बेयावनो मोनसे बिराद रिजर्ट दङ फेमासबो बे एसे तेनजिं बड'साखौथ' हयथ' गोबाङानो मिथिगौ बिथांनि ट्री हाउस दङ आरो लोगोसेनो खाथियावनो मोनसे राइन' रिजर्टबो दङ साहा बागान सेर नागिरजुलिनि साहा बागान सेर थाङोब्ला मोनसे दालां गोलाव मोनो बेखौ बारबानो बगामाथि पिकनिक स्पट बायदिसिना जोंहाय ओरै बारलांनानै डिमाकुसिखौ मोननो हायो आरो गोबां साहा बागान बिदिनो इन्डिभिजुवेलि बेवहाय नोङो थाङोबा नुनो मोनगोन आरो मोनसे गोदो गोदायनि ब्रिटिश जुगनि एयारफिल्डबो मोनसे दङ बेवहाय एर'प्लेना लेन्ड खालामनाय जादों माने प्राइभेट जेट बायदिसिनाफोरा ब्रिटिशार्सफोरनि माखासे अफिसियेल्सफोरा साहा बागानावहाय लेबारफोरनो फैसा होनो फैनाय बेबायदि एयारफिल्डबो दङ माने बिराद फेमास बेयावबो गोबां मानसिफ्रा थाङो दाना फैदो मेन टपिकआवहाय स' बे दीप सरकार होननाय व्यक्तिखौहाय बुनाय जाथाय दा अजद दैखांदों बिमाया दुखु फोरमायदों मिडियानि गेजेरजोंहाय आरो जायबा भिक्टिम बिथाङाबो गावनि देहायाव बायदिसिना माने दागो नांनाय बुजानायनि बेफोरखौहाय दिन्थिदों दा सैथो खोथाया मा बेखौ जोङो नैबे भिडिअनि गेजेरजों सावरायलांगोन आरो थारैनो जुदि न्यायखौहाय बिजिरनो थाखाय बा सोंलु सोंथि बा माबा मोनसे दाय मावनायनि फारसे बिजिरसालि थासेयावबो दिनैनि समावहाय दख'रा एबसु अफिसफोरावहाय नै बेफोरबायदि केसा दिनैनि समाव थाङोब्ला बेवहाय माबायदि बिजिरनाय जायो दा बे माबायदि लाइनाव थांगोन बेखौ जों गासिबो सावरायगोन आरो आसखान्दा नायनाङा भिडिअखौ जोबजासिम नाय नङाब्ला गुदि बिजौ आं होनखाबाय अलरेडि गुदि बिजौ एख' मोनथिनाय नङा स'
आं मोनसे मेसेजखौ होनो सानखादों सिगाङावनो स' जोङो मोनसे कन्टेन्ट क्रिएटर स' जों जेब्लायबो नाजागोन जे अडियेन्सफोरा जोंनि फारसे गोबाव सम थायो बेनिखायनो गोबाव सम थानायजों लोगोसे नोंथांमोना गुबै जाहोनखौ मोनथिनो थाखाय आसखान्दा नायोब्ला जोंनि फारसे माखासे हेट्रेड साननाय बा मेन रिजनखौ मोनथिनो थाखाय बेनि एक्चुअलि मा जामारदों बेनि गासिबो जाहोनफोरखौ जोङो मोनथिगोन नैबे भिडिअनि गेजेरजों स' आसा खालामदों नोंथांमोना भिडिअ आंजों लोगोसे जोबजासिम थाफागोन स' बिदिब्ला फार्स्टआव आङो नैबे गथ'सा भिक्टिमनि बाइटखौ होनो सानदों आरो बेनि उनावहाय बिमाया मा फोरमायदों आरो मा हास्थायदों मा लुबैदों आरो बबेहाय एजाहार होनाय जाखो आरो बे जाथाया मानो जानो मोनखो नैबेफोरनि फारसे बिमा फिसा सानैबो खेंफोरथि होदों बेखौ नोंथांमोननो दिन्थिनो आखायाव लाग्रोबाय बेनि उनाव आरो दिन्थिगोन दख'रा एबसु डिमाकुसिनि बिथांमोना बेनि फिननायखौ बोरै होखो मा बुंलांखो स' सब खोथाखौ मोनथिनो मोनगोन स' बिदिब्ला लेट्स स्टार्ट द भिडिअ নহ'লে কিবা এটা বেলেগ হ'ব মইতো ভয়ত বহি গৈছোঁ পিছত মোক ডাইৰেক্ট লৈ যায় পুৰা বহুত বেয়াকৈ মাৰছে পেট্ৰল পাম্প আছে না তাৰ ওচৰত ক'ত লৈ গৈছে আপচু অফিচত ক'ৰ আপচু অফিচ ডিমাকুচি কেইজনমান আছিলে ল'ৰা চাৰি পাঁচ ছয়জন মান আছিল গাড়ীত ধৰি বান্ধি নাই জবৰদস্তি লৈ গৈছে কি বুলি কৈ লৈ গৈছে কৈছে একো কোৱা নাই তাতে ডাইৰেক্ট উঠাইছে চিমেণ্ট কালাৰৰ কাৰ আছিল এই নাম্বাৰটো জানা নেকি তুমি AS0180G D454 এইখন গাড়ী দি তোমাক উঠাই লৈ গৈছে জবৰদস্তি কিডনেপিঙৰ নিচিনা কিডনেপিঙৰ নিচিনা ডিমাকুচি এফচি অফিচত লৈ তাতে এনে কি কৰিছে বহুত বেয়াকে মাৰছে কাৰণটো কি তোমাক যে মাৰধৰ কৰিছে কাৰণটো কি কাৰণটো মই একো নাজানো এইগিলা একো গমে নাপাওঁ কি হৈছে নহৈছে ডাইৰেক্ট উঠাই লৈ যায় ডাইৰেক্ট মাৰছে তুমি ল'ৰাকেইটাক চিনি পাইছা নেকি ফেচটো দেখালে চিনি পাম আৰু মানে লোকেল মানুহ নহয় লোকেল ল'ৰা নহয় মাৰাকেইটা চিনি নাপাওঁ না মই তুমি ভালকৈ নাজানা কিমান মান সময় কেই ঘণ্টামান ৰাখিছে তোমাক 3-4 ঘণ্টা তাতে ৰাখিছে আৰু তাৰপিছত কি হ'ল পিছত মই কৈছোঁ মোৰ মাদাৰক মাতক এন্তে নামাতে মোৰ মোবাইলটো লৈ চিজ কৰি ৰাখি দিছে এন্তে মই এন্তক 100 বাৰ মান কৈছোঁ মোৰ মাদাৰক মাতক বিশ্বাস নকৰিলে সব কৈ দিব মই ক'ত আছিলোঁ না আছিলোঁ এন্তে বিশ্বাস নকৰে কোবায়ে আছে মোক মৰেল পুলিচ গিৰি নিচিনাকৈ নিছে আৰু কি নাম তোমাৰ মোৰ নাম দীপ সৰকাৰ হয় কি পঢ়ি আছা মই আৰ্টছত পঢ়ি আছোঁ ওচৰতে কলেজ আছে ট্ৰিনিটি কলেজত তাতে পঢ়ো কোন ইয়াৰ সেকেন্ড ইয়াৰত ট্ৰিনিটিত পঢ়া তো হৈ গ'ল মোৰ ল'ৰা দীপ সৰকাৰ মই ৰেচন কাৰ্ডত ফিংগাৰ দি যাই থাকোঁতে তেতিয়া আমাৰ এই ওচৰত এটা বাঙালী চক বুলি কয় সেইখিনি জেগা পাওঁতে তাতে শুনা পালোঁ যে মোৰ ল'ৰাক সিহঁতে আপচু অফিচৰ ল'ৰাবিলাকে ধৰি বান্ধি জবৰদস্তিকৈ উঠাই লৈ গ'ল তাৰপিছত মই বেলেগৰ মুখেৰে শুনা পাই কথাখিনি মই আপচু অফিচত মই গ'লোঁ সিহঁতক যাই সুধিলোঁ দাদা এইটো আপচু অফিচ হয় নেকি সিহঁতে ক'লে হয় তেতিয়া মই ক'লোঁ যে আপোনালোকে বোলে মোৰ ল'ৰাক উঠাই আনিছে কিহৰ কাৰণে কি ভুল কৰিছে কোৱাতে আপোনালোকে বোলে ইমান মাৰধৰ কৰিছে নাই আপুনি ইমান বেয়াকৈ কিয় কৈ আছে আমিতো ইমান মাৰধৰ কৰা নাই আপুনি বেলেগৰ কথাত হেৰি কৰিব নেকি নাই মই শুনা পাইছোঁ কাৰণে কৈ আছোঁ যদি ভুল কৰিছে ইমান সময় হ'ল মোৰ ল'ৰাক উঠাই আনি ধৰি বান্ধি ৰাখিছে তেনেহ'লে মোক জনাব লাগিছিল গাৰ্জেন হিচাপে মোক কিয় জনোৱা নাই জনাব লাগিছিল মই ইমানবাৰ ফোন কল কৰিলোঁ আপোনালোকে ফোনো বেক কলটো দিব লাগিছিল মোক আপোনালোকে দিয়া নাই পিছত এইখিনি কথা কোৱাৰ পিছত নাই আপোনাৰ ল'ৰা বহুত ভালটো সেইটো কাৰণে আপোনাৰ ল'ৰাক উঠাই আনিছোঁ এনেকুৱাকৈ মাৰধৰ কৰি আছে পিছত
মই বহিলো বহাৰ পিছত এতিয়া তেনেহলে দিবনে নাই আমাৰ ল'ৰাক নাই পিছত আমাৰ ছাৰক মাতি পিছত আমাৰ ছাৰে কি কয় তাৰ পিছত লৈ যাবি বুলি ক'লে তাৰ পিছত ওলাই দিয়াৰ পিছত মই চালো মোৰ ল'ৰাক একদম ইহঁতে মাৰি বান্ধে একদম কলেজৰ ষ্টুডেন্ট হয় সি এটা আৰু সিহঁতে যে লৈছে সেইটো কলেজৰে পৰা ইনচাৰ্জ লগতে জড়িত আছে আফচোত সিহঁতে এনেকে মাৰিব পাৰিছে নেকি এইটো মোৰ ন্যায় লাগে এতিয়া মই আমাৰ ওচৰৰে ডিমাকুছী আৰক্ষী থানাত এজাহাৰ এখন দিছো এইটোৰে মই ন্যায় বিচাৰি আছো এইটো সিহঁতৰ ওপৰত ভৰসা মোৰ এতিয়া বিটিআৰতো প্ৰমোদ বৰা শান্তি ঘূৰি আহা বুলি কৈছিলে এয়াই আমাৰ শান্তি বিটিআৰত নিৰ্মম ভাৱে হত্যা কৰিব উগ্ৰপন্থী নিচিনা উঠাই লৈ যায় মাৰধৰ কৰিব এইখিনি আমাৰ শান্তি বিটিআৰত এতিয়াও তাৰমানে শান্তি ঘূৰি অহা নাই যদি শান্তি আহিলে হয় এনেকুৱা আমাৰ নিৰ্মম নিৰ্দোষী ল'ৰা এটা ধৰি বান্ধি উঠাই লৈ কেনেকা মাৰধৰ কৰিব পাৰে এয়াই আমাৰ শান্তি এতিয়া মই এইখিনিয়ে ন্যায় বিচাৰো যে সিহঁতক লৈ শাস্তি দিব লাগে আৰু জেলত ভৰাব লাগে সব ভিকটিম आरो बिमानि फारसे स्टेटमेन्टआ जोबोद क्लियर जे दखरा एबसु सिमहाय मावखुलि दखरा एबसुनि अफिस बिसिम लांनाय जादोंमोन गारि नाम्बारखौ मेनसन खालामदों आरो जाय बिथांमोना लांनानैहाय बबेहाय दोनहैदों बेखौबो बिथांमोना क्लियरलि फोरमायनानै होबाय दा मिथिनो गोनां बिसो जे बै लांग्रा व्यक्तिफोरा गारिजों लांनानैहाय अफिससिम दोनहैदोंमोन दा बिथांमोना सोर एक्चुअली आरो बे जाथाया मानो बिदि जानो मोनखो मानो हरखाबै बेबायदि दाय गैया फोदर गैया माबोरैहाय बुनो मोनखो नङा होमबा स' दा बयनिबो गोसोआवहाय बेबायदि गोनो गोथो फैयो हयथ' जोंबो बेफोरबायदि डाउट जायो आरो मानो उइदाउट रिजन सासे गथ'खौलाय बेबायदि इनाय बुनो मोनखो बेबो गारियाव दिखांना लांनानैहाय अफिसाव गारना दोनहैनानै बेरला बेथा जालायनाय बिखुं मोदोम रेशेस नांजोबनाय बेफोरबायदि बुनाय बा बिदि बुजानो गोनां जाखो स' मिथिनो लुगैयो बयबो मानो बेबायदि जाथाया जानो मोनखो आरो बेबो जोंनि एबसु अफिसावहाय स' गोबां बेफोरबायदिनो निउज चेनेलफोरावहाय बे जाथायखौ लानानैहाय गोबां सावरायनाय जादों आरो बायदिसिना कमेन्ट्स फैदों दा थार बाथ्राया मा बेखौ जों बयबो मोनथिनो लुगैयो बेनिखायनो स' नैबेनि फारसे फुल डिटेल्सखौहाय बिथांमोना फोरमायदों मिडियानि गेजेरजोंहाय नाथाय बेयाव सोमोनांथाव बाथ्रा बिसो जेब्ला जाथाया जायो बा भिक्टिमा जेब्ला बे निउजखौहाय फोसावो आं नुदों बेवहाय माखासे आसामिस चेनेलफोराहाय गोबां बिथांनि जे बुजादों होननाय जाथायखौहाय कभार खालामदोंमोन नाथाय जेब्ला बिथांमोना खेंफोरथि होयो बेवहाय जोङो बांसिनानो जोंनि बिटिआर हालामनि मिडिया पर्टेलफोरखौ नुनो मोनो टाइम्स नाउ बेनिफ्राय NBN निउज बेफोरबायदि चेनेल नाथाय जेब्ला भिक्टिमा बुजानाय जाथायखौहाय फोसावो ओरैबायदि स्पिड माने बे मेसेजआ गोसारो माने बेजों जोङो रोखा बुजियो जे जोङो फिस फैबाय होननानै जोंनि बिटिआर हालामावहाय जोङो बुंनानै लायो नाथाय एक्चुअलियावहाय जोङो मोनथिखागौ फिसआ जोंनि थाखाय बेसेबांसिमहालागै जोंनि थाखाय फिसआ फैदों जोङो गुबुनखौ फिसिनानै गुबुनखौ जोङो बरायनानै गुबुनखौ जोङो अननानै गुबुननि फारसे जोङो हर सान सिन्था खालामनानैब्लाबो राजनितिक भाबै जोङो बिथांमोननिफ्राय जि मुलाम्फा मोननांगौ बेखौथ' जोङो दासिमबो मोननो हायाखै अब्लाबो जोंनि दैदेनगिरि गोबां आङो दिनै मोनफ्रोमबो पार्टिखौनो बुंबाय बयबो नारा नाथा नाजानायनि गेजेरजों माबा मोनसे फिथाइ थायगोन नामा होनानै प्रायोरिटिखौ होनानै गुबुनखौसो बांसिन अनसायनायखौ जोङो नुनो मोनो नाथाय बेला फारसेथिं बिथांमोनानो जोंनि फारसे सम सम माने बेबायदि जेरै हायो ओरै माने गादबनो नाजायो बेनिखायनो दा जेब्ला बे बुनाय जाथायखौ नोजोर बोनानै बिथांमोना ओरैबायदि हाइलाइट खालामबाय बेला फारसेथिं जेब्ला बिथांमोना खेंफोरथि होदों जोंनि डिमाकुसिनि दखरा एबसुनिफ्रायहाय मानो बेखौ
कभार खालामाखै बै चेनेलफोरा क्लेरिफिकेशन मानो होआखै DY365 बायदि चेनेलावहाय बिथांमोना दामदों सासे बेंगली गथ' फरायसा दिप सरकारखौहाय बिटिआरआव गोजोननि नोगोरावहाय दिनै अना बर' व्यक्तिया बुजानो गोनां जादों दा बेसो गुबै थांखिया जोंनि गेजेराव जोङो दान्थे बिदान्थे जायोब्ला एक सेकेन्डबो सम नाङा माने बेबाबे बेनि फारसे खेंफोरथि होलायनायखौ जों नुनो मोनो नाथाय जेब्ला जोङो गुबुनजों बेफोरबायदि जाथायाव जुदि मोगा-मोगि जायोब्ला दाउसा मावरे बायदि जानानै थायो आच्ছা जियानो हक दखरा एबसुनिफ्रायहाय बिथांमोना खेंफोरथि होदों क्लेरिफिकेशनखौ होदों जे बे जाथाया मानि थाखाय जानो मोननाय बोरैहाय जानाय अफिसावहाय मानो लाबोनो गोनां जानाय आरो सोर लाबोनाय स' नै बेनि फारसे बिथांमोना मोजाङै क्लेरिफिकेशनखौ होबाय स' बेखौहाय नोंथांमोना बयबो शेयार खालाम बयनिसिमबो शेयार खालाम आरो चेनेलाव गोदानब्ला साबस्क्राइब खालाम लाइक खालाम आरो बेल आइकनखौ प्रेस खालामनो दाबाव जाहाथे नोंथांमोना आंनि लेटेस्ट भिडिअखौहाय बेनि नटिफिकेशनखौ मोननो हायो स' बिदिब्ला बिथांमोननि खेंफोरथिखौ आं नोंथांमोननो ससे दिन्थिनि आरो फुल भिडिअखौ नांजोबगौब्ला आङो भिडिअ जोबथारनायाव होना दोनगोन दाङाबाजि बुलायलायनायनि जिथु जाथाय बेखौ लानानै जि मोनसे जोंनि डिमाकुसि दखरा बर' फरायसा आफादनि सायाव मोनसे दाय जाबसिननाया फैदों बा जोंखौ सोंखारिदों आबसुआ बुदों बेबायदि माखासे जोङो ससियेल मिडियायाव गुबुन माने पर्टेल निउसनि द्वारा जोङो नुनो मोननाय जादों आरो बेखौनो लानानै जोङो दिनै डिमाकुसि दखरा बर' फरायसा आफादा मोनसे रोखा खेंफोरथि होनो थाखाय जोङो दिनै नैबे मोनसे प्रेस मिटखौ लानाय जादों थार जाथाया जाहैबाय थांनाय 25 जुन 2024 समबार खालि मोनसे मबाइल दखानाव रिचार्ज आरो सिम कार्ड फाननाय बेबायदि मोनसे दखानाव सिखाव जादोंमोन फुंनि 2 रिंगायाव 2 रिंगानिफ्राय 2:30 रिंगायाव आरो बे जाथायखौनो जेब्ला सिखाव खावनाय जाथायखौ मोनथिबाय अब्ला CCTVआव नायनायाव CC केमेरानि फुटेजाव नुनो मोनबाय जे माने बेयाव सासे सेंग्राया सिङाव हाबनानै माखासे जिनिसफोरखौ लांखारनाय बेबायदि आरो गद्रेज शकेस बेयाव जिखिनि दोङो बेखौ एरखुनाय बेखौ नुनाय जादों गलादारा नायनायाव सिनायबाय बे सिखावा सोर जानो हागौ सिनायनानै बे सिखावखौ थोंजोङै गलादारानो गावनो थांनानै बिदि सोंहैनाय जादों आरो बियो साफिउर रेहमान होनना जोङो मिन्थिनाय जादों